Hey guys, नैजिसे सान बन्द होनायनि मादाव साननै समा जोंहा बारलांबायानो आरो बे साननै समाव नोंथांमोना मा खालामसोखो अन्नानै गाहायाव कमेन्ट खालामनानै बुंब्लानो जाबाय। जानांगौ नोंथांमोना बे साननै समखौ ससियेल मिडियानि फट' भिडिअस आरो लोगोसे बायदिसिना गेम्सनि गेजेरजों बे साननै समखौ हगारहरबाय जानांगौ। नाथाय बेफोर ससियेल मिडियानि अनगायैबो नोंथाङा गावनि न'आव थानानैनो मा खामानि मावनो हायो आरो बेफोर खामानिफोरखौ मावनानै नोंथाङा माबायदि मुलाम्फा मोननो हागोन बेखौ आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानदों आरो नोंथांमोनाबो नोंथांमोननि साननाय बायदि बे बन्द सानफोराव मा खालामनो सानदों बेखौ गाहायाव कमेन्ट खालामनानै बुंब्लानो जाबाय। पइन्ट नाम्बार 1 फुं समाव सिखारनानै गावनि देहाखौ राफोद लाखिनो थाखाय वर्कआउट बा एक्सारसाइज खालामनाया नोंथांनि थाखाय जोबोद गोनांथि। पइन्ट नाम्बार 2 फुंनि सानजौफुनि आरो मोनानि जि खाजा बे खाजाफोरखौ जेसेबां हायो एसेबां थि समाव जायोब्लानो जाबाय आरो लोगोसे ना बेदर जानायफोरखौ एसे खम खालामब्लानो जाबाय। पइन्ट नाम्बार 3 नोंथाङा सानसेयाव एसेब्लाबो बिजाब फरायनानै नोंथांनि समखौ हगार हरब्लानो जाबाय। बिजाब बुङोब्ला गुबैयै जाय बिजाबा नोंथांनि जिउआव सोलायनाय लाबोगोन बेफोर बिजाबफोरखौ फल' खालामबानो जाबाय आरो लोगोसे जेसेबां हायो एसेबां डिक्सनारिफोरखौ फल' खालामबानो जाबाय जाहाथे बेफोरनिफ्राय जोङो सानसेयाव मोनसेब्लाबो गोदान वर्ड्स मिथिनो हायो। पइन्ट नाम्बार 4 न'खरनि बिमा बिफाजों न'खरनि खामानिफोरखौ मावनानै हेफाजाब होनाय। मानोना नोंथाङा बेखिनि समाव नोंथांनि न'खराव थानानैनो नोंथांनि आइ आफाजों बायदिसिना खामानिफोरखौ मावफानो हायो आरो लोगोसे नोंथाङा ओंखाम ओंख्रिफोर जुदि संनो रोङाब्ला नोंथाङा नोंथांनि आइ आफानिफ्राय बेफोर खामानिफोरखौ गोरलैनो सोलोंनो हानायनि मोनसे सुबिदा दङ। पइन्ट नाम्बार 5 गोदान खन्थाइ रायथाइ सुंद' सल' सल'मा सोरजिनाय। नोंथाङा खन्थाइ रायथाइ सुंद' सल' लिरनो मोजां मोनोब्ला बेखिनि समा नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां सम। मानोना नोंथाङा नोंथांनि गोथौ सान्थौफोरखौ बैफोरनि गेजेरजोंनो फोरमायनो हानायनि मोनसे मोजां सुबिदा दङ। पइन्ट नाम्बार 6 नोंथांनि न'खराव सोरबाफोर गथ'फोर दङब्ला बा गथ'फोरा जुदि फरायनाय दङब्ला बैसोरखौ जेसेबां हायो एसेबां फरायनायाव मदद खालामबानो जाबाय। पइन्ट नाम्बार 7 मोजां इन्सपायरिं भिडिअसफोर नायब्लानो जाबाय जाहाथे बेफोर भिडिअसफोरा नोंथांनि जिउआव एसेब्लाबो हेफाजाब होयो। पइन्ट नाम्बार 8 साफ्रोम सुबुङानो मोनसे हबि थायो आरो बे हबिफोरखौ नोंथाङा बे बन्द समावनो जेसेबां हायो एसेबां प्रेक्टिस खालामबानो जाबाय। जेरैबायदि इउटुबाव भिडिअ होनायाबो आंनि मोनसे हबि आरो बेनि थाखायनो आं मैयानिफ्रायसो आरो फिन भिडिअ होनायखौ स्टार्ट खालामफिनदों जाहाथे आंनि समा ओरैनो बारग'लाङा आरो बेफोरबादिनो नोंथाङा गावनि न'आव थानानैनो मोजां खामानिफोरखौ मावलांनो हायो। स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम।